फुलाबायनानै जाद्लालाबायनोसै बर'निया बेनिनो जाद्लालाबायनायखा लोगोफोर नङा होनबा जाद्लालाबायनोसै जा हायो जाद्लालाबायनोसै हेलौ गाइस नै दायो आङो लाइ बागानाव फैदों लाइ बागानाव फैनायावनो एसे नोंथांमोनजों बे लाइ फुनायखौ शेयार खालामसै होननानै फैबाय आरोना नै बेनो जाबाय लाइ आरो थिंजायबो दं नै बेयो जाबाय लाफामोन आरोना बेखौनो लाइखौ फुनोसै आं बिराद फुबाय फुनायालाय लाइ फुयै नै दासिमबो गोबा जाया आरोना बिराद फुबाय नै बेखौनो एसे फुनोसै आरोना फुनानै सोर जायो हरनोसै नायबाय थादो नै दिन्थिलांसै आं दिनैनि मर्निंनि ब्लगा बेनोसै बिराद गोबाव जाबाय ब्लगबो लाबोया बिदिनो ब्लगखौबो लाबोनो हाया बिराद गोबावनि उनावसो गोबावनि उनावसो मोनसे बेफोरबायदि ब्लग लानानै फैनाय जायो आरोना लोगोफोर बेयावनो आंहा बिराद खमायलांगासिनो दं आरोना नोंथांमोननि गेजेराव मोजाङै ब्लग लाबोनो होनबाबो हाया मोजां ब्लग लाबोनो होनबाबो हाया आरोना स' दिनै बेखौनो बे लाइखौनो आं एसे फुनायखौ लानानै फैबाय आरोना स' मोजां मोनोबा नायलांबाय थादो फैदो आं फुनायखौ दिन्थिनोसै बेनो जाबाय फुनोसै आरोना ओमफ्राय एसे गिदिरखौ फुनानै लानोसै आरो बे गोबां फिसा दंबावो बे फिसाया एसे आरो देरलायथोंसै आरो देरनाया नै बेबायदि गायस्लायबासो गिदिर जायोमोन होमबा फिसा दोनब्ला गिदिर जाया आरोना बे लाइआ बेसेबां गायस्लायनो हायो होमबासो माबा जायो आरो नै न'आबो खुरलांजोब्बाय नै लोगोफोर आंनि न'आलाय एन्जर जालांजोब्बाय हाय लोगोफोर फिसा दंबावो आरोना एसे राबाय रानायाथ' अबसे फिसाफ्रा बेखौनो फुनोसां लोगोफोर नायलांदो बेफोरखौनो एसे इन्ट्रेस्ट मोनोब्ला फुलाबायनानै जाद्लालाबायनोसै बर'निया बेनिनो जाद्लालाबायनायखा लोगोफोर नङा होनबा जाद्लालाबायनोसै जा हायो जाद्लालाबायनोसै लाफायानो अबस्था गैला नै बिबारसो बारलाजोब्बाय बारलालाजोब्बाय बिबारसो बे जाबाय दुन्दियाबो माबा बिजौखौनो हास'लाजोब्बाय नै बे लाइआबो नै गांखं खायै जोबलाजोब्बाय नै गांखं खानानैनो मैया दै सारनायानो नै दालायखौनो सिमफायलाजोब्बाय मा जाबावगोन बे बिदि सिमफायलाजोबबालाय मा जानांगौ दैखौनो मोजांखौनो सारनो रोङा दै सारनाया खि बिदि सारबाय बायो दै सारनानैनो माबा दालायफोरखौनो सिमफायलाजोब्बाय मा होनबावनो लोगोफोर नै लाइ फुनाया हायावनो गारसिनलाबायनानै फुबाय आं नै जा बुरजा फुखाबाय नै
नै लाइआ लाइखो फुला जोब्बायहाय आंलाय जा बुरजा फुखाबाय नै लोगोफोर र' सनानि गेटखौलाय फांफिनखानांगोनखा नङाबा दाउ फारौ सिलाफ्रा जालांजोबबा जानाय नङाना लोगोफोर सान्दुङाबो जि दादाहाय सान्दुङाबो जि दादा लाइ बिलाइखौ फुनानै लाबोबाय दानाबा सोर सोर जागोन लानो हासिगोन